लोगोफोर BTR बा बर'नि जि पलिटिक्स बे पलिटिक्सआव माखासे सोलाय सोल' जानायखौ नोंथांमोना नुनो मोनदों आरो बे सोलाय सोल'आ ओरैबायदि गोमोथाव टाइपनि सोलाय सोल' जादों आरो बेवहाय माखासे UPPL नि दैदेनगिरिफोरा आरो स्वयं जोंनि BTR नि CEM बिथां प्रमद बर'आबो बुंदों जे BPF आ थानाय नंलिया थागोन नाथाय बे उननि बाथ्रा नाथाय बिथांमोना बुंबाय थादों मा BPF आ आरोबाव 2022 मायथाइनि जि MP इलेक्शन बेनि उनाव जि इलेक्शन फैबायदों विधानसभा बा गुबुन गुबुन इलेक्शन बेवहाय नांगोलनि सिम्बलखौ नुनाय नंलिया माने जोबोद कन्फिडेन्सजों बुंनायखौ जों नुनो मोनदों दा बिथ' जुदा बाथ्रा जाबाय अपोजिशननि लिडारफ्राथ' बेबायदि बुंखागोन नाथाय चन्दन ब्रह्म बिथाङा UPPL आव जइन जानानै मा बुंदों मैयाथ' बिथाङा जइन जाबाय नाथाय जइन जानायनि उनाव बिथाङा मा बुंदों बेफोरनि क्लिप्सखौ नोंथांमोना जोबनायाव होनो नाजागोन बेनिखायनो नोंथांमोना जोबनायालागै भिडिअखौ नायबानो जाबाय नाथाय बिनि सिगां मा बुंदों बिनि मोनसे मोननै आं नोंथांमोननो आंनि थ्रयै आंनि स्टाइलाव आं बुंनो नाजागोन बिथाङा जइन जानानै मोनसे इम्पर्टेन्ट बाथ्रा बुंदों बबेखानि सबसे माने इन्टारेस्टिं फेक्टआ जाहैबाय बिथाङा हाग्रामा महिलारिखौ जेबो असनमान लेंगुवेज इउज खालामाखै बे सबसे गोमोथाव बिथाङा BPF नि सोमोन्दै जेबो गाज्रि बिथाङा जेबो बुङाखै बे सबसे बेस्ट बिथाङा गुबुन पार्टियाव जइन जादोंबाबो बिथाङा BPF नि जेबो उल्थां फाल्थां जेबो बाथ्रा बुङाखै आरो हाग्रामा महिलारि बिथांनि जेबो गाज्रि बा माने जों जायखौ एक्सप्लेन खालामथावना बुंजाथावना बा माबा मोनसे जायनि सायाव कन्ट्रोभार्सि जादों बेबायदि जेबो बुङाखै बिथाङा जेबो माने कन्ट्रोभार्सियेल स्पिच जेबो बुङाखै माने एटाक खालामाखै पलिटिकल एटाक खालामनायखौ जों नुनो मोनाखै बबेखानि बिथाङा माखासे बाथ्रा बुंदों हिरा सरनियाखौ लानानै हिरा सरनिया कमिउनेल पलिटिक्स खालामदोंमोन बिथाङा बर' बर'नि राजखान्थि खालामदोंमोन बिथाङा BTR BTC ओनसोलाव थानाय बर'फोरखौ बोखावदोंमन आरो बेबायदि बोखावनानै बिथाङा पलिटिक्स खालामदोंमोन बेबायदि बिथांखौ एलिगेसन बा बेबायदि पलिटिकल एटाक खालामदों बिथाङा स' BTR आव बा BTC आव बेबायदि जेबो गैलिया BTC आव बर'नि जेबो पलिटिक्स गैलिया गासैबो हारि जनजातिफोरा खौसे जाबाय अनलायनाय फैबाय शान्ति फैबाय बिनिखायनो बेवहाय बेबायदि राजनितिया सोलिया आरो हिरा सरनियानि बेबायदि पलिटिक्सआ जि कमिउनेल पलिटिक्स हारिनि गेजेराव दाङाबाजि नांलाय खमलाय बुथारलायनाय दावराव दावसि बे जाथायफोरखौ जाहोदोंमोन बेबायदि जेबो गैलिया बेबायदि बिथाङा बुंदों आरो बिथाङा सबसे इन्टारेस्टिं बाथ्राया बुंदों जाहैबाय मा NDA आ UPPL नि केन्डिडेट जयन्त बसुमतारी बिथांखौ सापर्ट खालामनाया मोनसे जोबोर भाग्यनि बाथ्रा बेबायदि बिथाङा बुंनो नाजादों बे लाकनि बाथ्रा लाकिनि बाथ्रा बे खाफाल गोनांनि बाथ्रा बे मोनसे अपरचुनिटि बे मोनसे सुबिदा स्कप फैदों आरो बे स्कपखौ जों जुदि लानो रोङाबा जोङो गोरोन्थि मावनाय जागोन बेबायदि बिथाङा बुंनो नागिरदों माने गोबाव साननि उनाव बेबायदि मोनसे स्कपआ फैदों बेनिखायनो गासैबो हारिफोरा खौसे जानांगौ गासैबो बर'फोरा खौसे जानांगौ गासैबो जाति जनगोष्ठी गासैबो खौसे जानांगौ आरो जों गोख्रोङै हारि जौगानायनि खामानिखौ मावलांनांगौ स' खौरां मोननाय बायदिब्ला बिथाङा 1000+ मानसिखौ लानानै गावनि सापर्टारखौ लानानै जइन जादोंमोन मैयानि तारिखआव आरो लोगोसे बिथांनि जि माखासे सापर्टारफोर जायफोरा जइन जायाखै बिथांमोनाबो गाबोन सबनायनि गेजेराव गोबां जइन जाफैगोन बेबायदि खौरां मिथिनो मोनदों प्रमद बर' बिथाङा मोनसे बाथ्रा बुंदों मा जे जाबायदि चन्दन ब्रह्म बिथाङा जइन जादों बेबायदिनो जायफोरा हारि मोजां मोनो जायफोरा शान्ति मोजां मोनो जायफोरा BTC BTR नि हारि जौगानायनि खामानि मावनो मोजां मोनो बिथांमोना UPPL आव जइन जानो हायो जेबो टेनसन लानो गोनां गैया मानोना बिथाङा बुंदों मा BPF आ आरो थानाय नंलिया माने पलिटिकल एटाक माने नेक्स्ट इलेक्शननि उनावनो बिसोरो गैया जासिगोन बे जे सिम्बल नांगोल बे गोमासिगोन बेबायदि बुंदों आरो बिथाङा मोनसे इनफरमेसन होबावदों मा 32 आक्रासु बारग' आक्रासुनि सुबुंफोराबो जइन जाफैनाय बिथाङा बाथ्रा बुंदों आरो बारग' सासे प्रेसिडेन्ट बिथाङाबो जइन जादों बेबायदि बुंदों आरो गुबुन समाव गुबुन दैदेनगिरिफोराबो फैबावगोन डेट मिन्स आक्रासुआ मा नोंथांमोना बयबो मिथिगौ आक्रासुआथ' बुंनो थाङोबा गोबां बिथिङाव जोंनि एन्टि खामानि मावगासिनो थादों नाथाय बै सुबुंफोराबो UPPL आव जइन जाफैदों बेबायदि बिथाङा बुंदों डेट मिन्स बिथाङा फोरमायनो नागिरनाया जाहैबाय बा UPPL नि गुबुन दैदेनगिरिफोरा फोरमायनो नागिरनाया जाहैबाय जोंनि BTC आव जेबो जातिफोरनि गेजेराव नांलाय खमलाय गैलिया बा बर' पलिटिक्स जेबो गैलिया बेबायदि बिथाङा बुंनो नाजादों एक्सप्लेन खालामनो नाजादों बिथाङा बा फोथायहोनो नाजादों कनभिन्स खालामनो नाजादों मानसिफोरखौ स' बेबायदि बुंगोन बबेखानि जोंनि BTR आव थांनाय समफोराव जों जेबो बेबायदि गेदेर दावराव दावसिबो नुवाखै जाबायदि सिगांनि समफोराव नुदोंमोन बर्तमानाव बे सरकार फैनायनि उनाव जेबो हारिनि गेजेराव बा मुस्लिम बर'नि गेजेराव दावराव दावसि जानाय जेबो नुवाखै बा बेबायदि गोबां धरना दावराव दावसि जानायखौ जों नुवाखै जोबोर खम नुदों बे बाथ्रायाबो रोखा
नाथाय मा बियो फैगोन दावहानि मोनसे थान्दा जाथ'नाय नामा माब्लाबा बबेबा दावहा जानायनि सिगां एसे काम बेबायदि जादों नामा बेबायदि गोबाङानो बुंनो नाजायो नाथाय बे बेसेबां रियेलिटि दं बेखौथ' समाजआ खिन्थागोन बिदिब्ला लोगोफोर नोंथांमोना मा सानो चन्दन ब्रह्म बिथाङा जाबायदि हाजार हाजार सुबुंखौ लानानै जइन जाफैदों आरो उनावबो जइन जाबावनो हागौ मा बियो BPF नि मोनसे जोबोर खहा होनना नोंथांमोना सानो ना मैयानि भिडिअ'बो नोंथांमोनखौ आं सोंदोंमोन दिनैनि भिडिअ'बो बेखौनो आं सोंफिनगोन मा बे BPF नि खहा ना खहा नङा नोंथांमोना कमेन्ट्सआव लिरनो दाबाव आरो नोंथांमोननि रिएक्सनखौबो होनो बर' माहारि हिसाबै बिजाथिमोन जोंना जेन'बा सानसुमादा रन्जित शेखर मुसाहारि सार मानव गेदेर उरखावग्रा ब्रह्म आं BPF निफ्राय साब्रैजों जों जेसेबां भट मोनदों बे भटखौ जुदि जों ज' खालामनानै नायो हिरा सरनिया बेखौ बिट खालामनानै 2.5 लाखनि बांसिन मार्जिनाव बे देरहादों होमबा जोङो नाय ज' जाजोबनानै सिंगेल केन्डिडेट खालामबाबो दिनैनि दिनाव बे सम्भब नंगौना नङा बेखायनो आं बुंदों जे NDA दिनै UPPL नि केन्डिडेट एबा बिजाथिखौ समर्थन होदों बे बिराद जोंनि थाखाय गिदिर खोथा बेखौ जों मोनसे अपरचुनिटि गल्डेन अपरचुनिटि हिसाबै जों लानांगौ प्रेक्टिकेला बे आरो ओंखायनो बुंदों आङो समयनि दाबि जों समखौ बुजिनांगोन थेंक इउ गतिके बुंलायनाय नांलायनाय रायनाय बांसावनाय बे मायाव खामानियाव नाङो बेखौथ' खामानिनि जिनिस नङा गतिके नांलायनाय खमलायनाय गाज्रि मुं सोलायनाय बेफोरखौ जों बावनांसिगौ आरो जों माखौ जोंनि जेनेरेसननो जों मा फोरोंनो लुबैदों जोंनि गथ' गथायनो फंबाय बिनानावनो जों मा फोरोंनो नागिरदों जोंनि फंबाय बिनानावखौ जुदि मानसि खालामनांगौ गोजौआव लांनांगौ बिसोरनि साननाय हनाय बेबहार पाथियावबोथ' थिग जानांगोन होमब्ला जों जुदि सिनियर जानानै गाज्रि गाज्रि खोथा नांलायनाय खमलायनाय जोंनि बर' रावाव जेखौ गालखाब गैयै होनना बुङो बेथ' समाय लाना दिनैनि दिनाव बेखौ नांथारला जोंनि खौसेथि अनलायनाय जोंनो बेखौ दैदेननाय UPPL राजखान्थि दोलोआव गासैबो रायजो राजाया जाहाथे लैहोर फैनानै बाहागो लाफैयो जायफ्रा एसे सम लादों साननो आरो बुजिनो बिथांमोनखौ आं खावलायो बे फैगौ पार्लियामेन्ट इलेक्सननि सिगां रायजो राजाफ्रा लैहोर फैनानै बेयो साबसिन जायो मानो होनोब्ला जोङो जिहेतु साम्प्रदायिक राजनिति होनो जायखौ कमिउनेल पलिटिक्स होनो हिरा सरनिया एबा नब सरनियाया कमिउनेल पलिटिक्स हिसाबै जों लानाया मोजां